रंजालि बैसागुआ सौफैनाय लोगो लोगोनो जानजि खाफ्राबाय मागुरमारि सानजा नावकाथा रैसुमै हारिमु आफादा। बर' हारिनि आंगो फोरबो रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै बरायनो आरो आंगो बर'नि हारिमु बैसागुखौ खाम सिफुं जथा सेरजा लानानै बर'नि हारिमुखौ फोथांना लाखिनो अरायसम नाजाबोदों मागुरमारि सानजा नावकाथा थखनकाथा रैसुमै हारिमु आफादा। गोदान आरो सोनाबारि हारिमुआ बोख्लायनो दोरोद होनो हायाखै बे नावकाथा गामिनि गोदान जोलैफोरखौ। गामि नाङैनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बैसागु बोथोरा सौफैनाय लोगो लोगो ज' ज'यै रंजालि बैसागु बोथोरखौ बरायनो साखाफारा जादों। मागुरमारि सानजा नावकाथा थखनकाथा रैसुमै हारिमु हान्जाखौ लिंहरनोब्ला 7002610486 नङाब्ला 8011451299 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनानै लिंहरनो हागोन होननानै फोरमायदों हारिमु आफादनि सामलायगिरिया। थखनकाथा रैसुमै हारिमु आफाद जोंनि बैसागु हान्जानिफ्राय आं बुंदों दिनै जोंनि बैसागु जोङो रंजाबोनाया दिनै सिगांथ' मोसाखादोंमोन बाट देग्लाय आं मोननाय हिसाबै 4 बोसोर जाबाय आरोना देग्लायो ज' बिदिनो जोङो दा गासैबो गाजा गोमजायै रंजादों मोजां मोनो आरो बिदिनो जोङो अराय सम आरो इयुनावबो जों बिदिनो रंजालांबाय थागोन। जोंल' नङा दानि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा गासैबो ज' ओंखारनानै जुदि जोंनि बैसागुखौ फोथांनानै लाखियोबा जोबोद मोजां जागोन आं बेखौ खावलायो आरो गासैबो रंजानांगौ जिहेतु बैसागु फोरबोआ जोंनि बर' हारिनि आंगो फोरबो बैसागु फालिथाय। खुलुमबाय जोङो नावकाथा मागुरमारि थखनकाथा सुपायाव जोङो जोंनि दिननिफ्रायनो बे जोङो हारिमुखौ बर'नि हारिमुखौ जोङो फोथांना लाखिनो थाखाय जोङो नाजाबोदों आरो दिनैहाय जोंनि गामिनिनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बे हारिमुखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय ओंखारबोदों। नाथाय एसे दुखु गोनां बाथ्रा जे गोबां ओनसोलाव बे बर' हारिनि हारिमुखौ जोङो दिन्थिफुंनायखौ जों नुनो मोनलिया। बेनिखायनो जों बयबो रायजो राजाखौ जोङो खावलायोदि जों बर'नि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय बयबो नाजानांगौ आरो बे हिसाबैनो बेबायदियैनो जोङो जोंनि गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोंखौ नुनानै बिथांमोनाबो माने बर'नि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय माने गोग्गोमै बिथांमोना गोसो होदों। आङो दिनैहाय मा बुंगोन बिथांमोनखौ जोबोरै थुलुंगा होदो जोङो जोबोरै मदद होदो जोङो माने रांखान्थियारि बा जोङो बा जेबो दामनाय देनाय बा जों मेथाइ खननायाव जों बिथांमोनखौ जोङो हेफाजाब होयो लोगोसे बिथांमोनाबो माने नाजागासिनो दङ। साबायखर थाबाय दिनै बेखिनिखौ बुंनानै आं एसेयावनो फोजोबबाय। गोदान बोसोर रंजालि बैसागुनि जोंनि मागुरमारि नावकाथा थखनकाथा सुबानिफ्राय बैसोगोरा आरो उन्दैफोरनिसिम अननाय आरो मान बावनायखौ जासिग्रोनाय थाबाय। देग्लाय 2024 गोदान बोसोरनि जे रंजालि बैसागु फोरबो बेखौ गाजा गोमजायै बरायनायनि मुङै जोङो आवगाय बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो जोङो रंजालि बैसागुखौ मोजाङै बरायनो थाखाय आरो गुबुन जायगायाव जोङो बादायलायनायाव बाहागो लानो आरो दिन्थिफुंनायाव बाहागो लानो थाखाय साखाफारा जादों। दा बे लेखा हिसाबैनो जोङो थांनाय साननैसो सिगांनिफ्राय दिनैसिम जोङो रिहार्सेल एबा सर' खालामगासिनो दङ। बैसागो मेथाइ गुबुन मेथाइफोरखौ जोङो सर' खालामगासिनो दङ। जोङो फोरमायनो लुबैयोदि जोङो थखनकाथा सुबा हिसाबै थखनकाथा रैसुमै हारिमु आफादा 1997 मायथाइनिफ्राय गायसनजानानै दिनैसिम 2024सिम 27 बोसोर जाबाय। 27 बोसोर जानायनि उनाव गेजेराव हयथ' बोसोरसे बोसोरनै जोङो थाथ'दोंमोनब्लाबो थेवबो जोङो जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो नारा नाथाय जुजिबोदों। जोङो नागारनानै दोनथाराखै।
थांनाय बोसोरबा सिगांनिफ्राय फिन खेबसेबाव जोङो नाजाबावनानै दिनैनि नैबे अबस्थासिम जोङो सफैनो हादों। थांनाय बोसोरफोरावबो जोङो गुबुन गुबुन जायगायाव बादायलायनायाव बाहागो लादों। बादायलायनानै जोङो माखासे बान्थाखौ मोनबोनो हादों। जेरै साबसिन बैसागो हानजा, साबसिन बैसागो सिख्ला, माने साबसिन बैसागो सेंग्रा बेबायदि बान्थाखौ जों मोनबोनो हादों। जोंनि हारिमुखौ जोङो फोथांना लाखिनो नारा नाथाय जुजिबोदों। जोङो दुखु गोनां बाथ्राया नैबेनोसोदि जोङो जोंनि हारिमुखौ फोथांनो लाखिनायाव जोंहा गामियाव गोरिब न'खर गोजा हिसाबै जोंनि आखायाव थोजासे रांखावरि गैया। जायनि जाहोनाव जोङो जोंनि बर'नि जिखिनि आंगो दामजुफोर बेखौ जोङो थि खालामनानै लानो हायाखैमोन। बे लेखायैनो जोङो जोंनि माखासे ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोनाव एसे अनसुंथाइ मोननो थाखाय जोङो आर'ज गाबहैदोंमोन। नाथाय बिथांमोना हयथ' नैबे समाव जोंनो अनसुंथाइ होनायनिफ्राय एसे आद्रायनानै दङ। जों जेबो दुखु मोनाखै बिथांमोनखौ। थेवबो जोङो थांनाय बोसोराव नाजानानै खमैबो जोङो बादायलायनाय आरो बेबायदिनो दिन्थिफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खमैबो 1 लाखनि बांसिन रां आरजिनो हानानै दा बे माने रांजोंनो जोङो दिनै जोंनि जिखिनि दामजुफोर बे दामजुफोरखौ जोङो जगार खालामनानै लानो हादों। बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथावना बाथ्रा। दा आङो खावलायनो लुबैदों रायजो राजा नोंथांमोना अनसायगोन आरो अनसायनानै जोंखौ अरायसम थुलुंगाखां होगोन आरो जोंनि बर'नि आंगो हारिमु बेखौ फोथांना लाखिनाया निस्सय नोंथांमोना जोंनो मदद होगोन बेखौ आङो मिजिंथिबाय। नोंथांमोननि हानजाखौ मोननो थाखाय कन्टेक्ट नाम्बारफोर होगोन नामा? लाजायो कन्टेक्ट नाम्बार लानोब्ला आं बुंनो लुबैदों नैबे समाव 7002610486 बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामोब्लाबो नोंथांमोना जोंनि बैसागु हानजाखौ मोननो थाखाय जगाजग खालामनो हागोन। आरो जोङो बादायलायनायावबो बाहागो लायो आरो लोगोसे जोङो दिन्थिफुंनाय जायखौ एक्जिबिसन होननानै बुंदों बे एक्जिबिसननि थाखायबो जोंखौ माने हांख्रायनो हागोन आरो।